खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं सुखुजित बसुमतारी आं दा दंफैयो बिथां दावराव देख्रेब नार्जारिनि न'आव बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय आं बिथांनि न'आव नुजाथि फैदों आरो बे बाथ्राफोरानो जाबाय एमपि नब सनियानि एसटि सार्टिफिकेटखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिगारनाय आरो बिथांमोना गोबां बोसोरनिफ्रायनो नब सनियानि एसटि सार्टिफिकेटनि हेंथायै गोबां नाजाबोदोंमोन दा जोबथारनायाव बिथांमोना जाफुंसारबाय आच्छा नोंथांनिफ्राय बेखौनो मिथिनो लुगैयो जे नोंथांमोना नब सनियानि एसटि सार्टिफिकेटनि हेंथायै गोबां नाजाबोबाय जोबथारनायाव जाफुंसारबाय मा बुङो फार्स्टआवनो आङो रायजो राजाखौ खुलुमग्रोयो बिनिफ्राय आङो रायजो राजा बयनोबो आंनि मोजां मोननाय बावहरो सिगाङावनो आङो सिकिउरिटि कमिटि बे कमिटिया जे नब सनियानि बर' कसारी होननानै लानाय सार्टिफिकेटआ जे फेक बे जे नंखाय नब सनिया जे बर' कसारी नङा बेदि होननानै जे रिपर्ट होबाय आं ओंखायनो सिकिउरिटि कमिटिखौ धन्यबाद होयो आरो लोगोसे मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ जे नब सनियानि सार्टिफिकेटखौ थाबैनो माने डिसप'ज खालामनांगौ होननानै जे बिथोन होदों आं बेनि थाखायबो मानगोनां गुवाहाटी हाइकर्टखौ साबायखर बावो धन्यबाद होयो दा बे जोंनि थाखाय बिराद मोनसे गिदिर रंजाथाव दिन खुसि मोननाय दिन जे नब सनिया बायदि सासे ट्राइबेल नङै मानसिया जे ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै बेबो बर' कसारी नङाग्रा बर' कसारी होननानै सार्टिफिकेट लानानै बर' कसारीनि माने जुगे जुगे एमपि जाबोनाय बे एमपि समस्तिखौ जे सेना लादोंमोन 10 बोसोर दा बे 10 बोसोर एमपि जानाय ट्राइबेल नङै नब सनियानिफ्राय जों जे दिनै सेना लाफिननो हाबाय बे जोबोद माने रंजाथाव बाथ्रा आरो बर' हारिनि थाखाय बेनिफ्राय देरसिन आरो रंजाथावना जेबो थानो हाया मानोना राजनिथि गोहोआ बयनिफ्राय देरसिन गोहो राजनिथि गोहो थायाब्ला जाथियाव जेबो थाया दा दिनै जोंनि देरसिन राजनिथिनि गोहोखौनो दिनै नब सनिया जे सेना लादोंमोनब्ला जों गिदिर अलखदाव दंमोन बेसेबांबा गिदिर अलखद जों 10 बोसोर माने सैज्य खालामनांबाय बे 10 बोसोरनि गेजेराव जोङो माने हाला हेफाय जानांबाय बर' जाथिया नायस'जाबाय नब सनियाजों जोङो माने गाज्रि खोथा बुंजाबाय बर' कसारी सार्टिफिकेट लानानै बर' कसारीनि सायावनो गाज्रि खोथा बुंनाय जों बेखौ नब सनियानि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय दा बेबायदि थासारिनि गेजेराव फैनायनि उनाव दिनै जे नब सनियानि सार्टिफिकेटआ जे माने इनभेलिड जाबाय केन्सेल जाबाय बे बर' कसारी नङा होननानै जे प्रमान खालामना होबाय स्टेट लेभेल सिकिउरिटि कमिटिया बेनिफ्राय देरसिन आरो रंजाथाव जोंहा जेबो जानो हाया आं बेखौ सानो फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिथांनि एसटि सार्टिफिकेटआ सोलिनाय नङा नामा एमपि बिसायख'थि गेलेनो हानायनि राहाया गैला बे माने जोङो रोखा रोखा बुंनो हायो फोरमायनो हायो रायजो राजाफोरनो जे नब सनिया फैगौ एमपि बिसायख'थियाव बे गेलेनो हालिया बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय सोलिलिया जोङो थांनाय 2018आव 5 जुन खालि जेनाखि आसाम गभर्नमेन्टआ WBC डिपार्टमेन्टआ सनियाफोरनो कसारी होननानै सार्टिफिकेट होदोंमोन दा जों बेखौ कर्टआव केस होदों आरो बिनि सिगांबो 2014आव नब सनियाजों लोगोसे गुबुन माने सनियाफोरनो बर' कसारी होननाय सार्टिफिकेट होदोंमोन दा बे समावबो जों केस होदों बे समाव हाइकर्टआ बुंखादोंमोन 2014आव जे सनियाफ्रा ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङै जाथिनो बर' कसारी होननानै सार्टिफिकेट होनो नाङा बिदि मोनसे बिथोन होखादोंमोन दा बिथोनखौ नेवसिगारनानै फैयै 2018नि 5 जुनाव आरोबाव WBC डिपार्टमेन्टआ सनियाफोरनो कसारी होननानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै मोनसे बिथोन हरदोंमोन जों बेखौनो हाइकर्टआव जों चेलेन्ज खालामदों जगल बसुमतारी दावराव देख्रेब नार्जारी आरो लोगोसे कख्लाबारिनि माने आनएमप्लयड इउथ एस'सिएशननि प्रेसिडेन्ट रन्जित बसुमतारीनि नामाव आरो बे केसाव जों देरहादों जोङो बे केसाव माने हाइकर्टआ WBCखौ दोखो दोखो रायदों जे सनियाफ्रा ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङै जाथिखौ बोरैहाय बिसोरो बर' कसारी होननानै सार्टिफिकेट होनो हायो एबा कसारी होननानै बोरै सार्टिफिकेट होनो हायो आइनाव बेबायदि माने माबा दं नामा बेबायदि कमथा दं नामा बेबायदि होननानै WBCखौ जोबोद रायदों ओमफ्राय WBCआ लोगो लोगो जे गावसोर जे कसारी बा बर' कसारी होननानै
सार्टिफिकेटनि थाखाय अर्डार होदोंमोन बे अर्डारखौसो उइद्र' खालामना लादों आं बे समाव जेलाव दंमोन क'क्राझार जेलाव एखादा बिदिन 7 जानुवारिनिफ्राय जेल जादों दा अर्डारखौ आं मोनदों फेब्रुवारिनि 28 तारिख 2003नि फेब्रुवारि 28 तारिखआव हाइकर्टआ अर्डार होदों बे सरनियाफोरनि जायनाखि सार्टिफिकेट होनाय बे सार्टिफिकेट होनाय गासिबो माने उइद्र' खालामना लाजोबदों इनभेलिड जाजोबदों दा गथिखे बे समावनो नबसरनि जायनाखि सार्टिफिकेट लानाय बे सार्टिफिकेटआ इनभेलिड जानो हादों सोलियै जानो हादों आरो बेखौ बियो बाहायनो हाया बे बाहायब्लाबो खामानि गैया आरो बेजों लोगोसे जेसेबां माने सरनियाफ्रा बर' कसारि एबा कसारि सार्टिफिकेट लादों बे कसारि बर' कसारि सार्टिफिकेट लानायफ्रा बे गासैबो इनभेलिड जाजोब्बाय सोलिजोबखाला सोरबा जुदि साख्रि लानानै दंब्ला दा बिसोरखौ जोंनि सोरबा जुदि जोंनि मानसिफ्रा केस होयोब्ला बिसोरनि साख्रिया थांगोन दा जेरै नबसरनिया जेरै औ एसटि सार्टिफिकेट लानानै जायफ्रा साख्रि लादों बिसोरनि साख्रिया थांगोन दा जेरै नबसरनिया जेरै बेयाव अखर बिजों फैबाय बे बर' कसारि दवाखाना माने बर' कसारि नाम लानानै एसटि सार्टिफिकेट लादोंमोन दा दिनै बेनि एमपिआ दिनै थांसै दा बे रोखोमनो जायफ्रा बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लादोंमोन ट्राइबेल नङिफ्रा बिसोरनि साख्रिया थांगोन जा नंगौ बे 2014आव जेब्लानाखि बिपिएफ सरकारमोन कंग्रेस सरकारमोन बै समाव माने सरनियाफोरनो बर' कसारि होननानै होनाय जादोंमोन ट्राइबेल संघआ मोनसे स्टेन्ड लाबाय थादोंमोन जे जोङो खुनुदिन सरनियाफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होआ बिदि होनबायदों आरो बिसोर बुंदोंमोन मोनसे माने सरनियाफ्रा सार्टिफिकेट मोनोब्ला ट्राइबेल सार्टिफिकेट मोनोब्ला जायफ्रा बर' कसारि मुलनिफ्राय थांनाय बिसोरो बर' कसारिनि उपाधि लानांगौ आरो जायफ्रा राभा मुलनिफ्राय थांनाय राभानि माने उपाधि लानांगौ बा गार'नि मुलनिफ्राय थांनाय बिसोर गार'नि उपाधि लानांगौ बिदि होननानै बिसोर डिसिसन लादोंमोन दा खिन्थु उनाव थाङै थुङै माने बयबो बे माने सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनांगौ होननानै माने ट्राइबेल संघखौ हयथ' प्रेसार होदों आरो ट्राइबेल संघआ गावसोरबो होनांगौ होननानै बिसोरो सिद्धान्त लादों बिसोरो बिपिएफ सरकार एलाइन माने कंग्रेस सरकारखौसो नारसिनदों ज'नो आरो बै समाव बर' फरायसा आफाद जोंना माने प्रमद बर'मोनाबो होनांगौ होननासो बिसोर बुंदों लरेन इस्लारिमोन बिसोरबो होनांगौ होनना बुंदों ओमफ्राय ओजोंहाय ट्राइबेल संघआबो होनांगौ होननानै माने माबाजों रायज्लायबाय एजिपि सरि माने कंग्रेस आरो बिपिएफ सरकारनि मन्थ्रिखौ दा बेयाव माने सार्टिफिकेटखौ होनाय जादों दा अबयसे माने गोबां बुंनो नागिरो ट्राइबेल संघनि माखासेफ्रा बुंनो नागिरो जे बिपिएफआनो नारसिननानै होदों होनना बुंनो नागिरो दा बिथांमोना बेखौ क्लियार खालामनानै होनांगौ जुदि माने बिपिएफ मानसिफ्रा जुदि नारसिननानै होदोंब्ला बेखौ बिसोर बुंफैनांगौ बिसोरो माने नारसिनना होदों होननानै दा खिन्थु बिसोर बुङाब्लानो जों बायराफोरा जों बुङोब्ला जोंहा अपराध जायो दाय गोनां जायो मानोना बे जिनिसा खुनु रेकर्ड गैया ओमफ्राय बै समाव जायनाखि माबा अर्डार होदों 2014आव प्रमलानारि ब्रह्मनि समाव WBDBC मन्थ्रि बिदि कमिसनारा बे समाव जायनाखि अर्डार होदों रिटेन अर्डार बे रिटेन अर्डाराव खिन्थु सरनियाफोरनो बर' कसारि होननानै सार्टिफिकेट हो बा कसारि होननानै सार्टिफिकेट हो बिदि होननाय गैया बेयाव अर्डार होदों मा जे माने एमएलए ओमफ्राय माने आइटिडिपिनि चेयारमेन ओमफ्राय ट्राइबेल वेलफेयार बर्डनि चेयारमेन बिसोरनो जायनाखि माने सार्टिफिकेट होनायनि पावार दंमोन बेखौ दानजोबनो हानानै सलि माने ट्राइबेल संघखौ रेसपन्सिबल खालामदों बिसोर होनो थिनदों आरो बुंनाय जादों जे ट्राइबेल संघआ बे ट्राइबेल मानसिफोरखौ फ्लेम्सनि ट्राइबेलफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनानै ट्राइबेल सार्टिफिकेटखौ होनांगौ होननासो बुंनाय जादों आरो बेयाव दा सरनियाफोरनो बर' कसारि होननानै हो बा कसारि होननानै हो बिदि होननाय अर्डार गैया दा ओंखायनो जोङो दिनै बेखौ सोरबा होनथिनायाव होदों होननानै बुंब्ला जों माने दायनिगिरि जागोन जों बेखौ जवाब होनो हानाय नङा जायफोरा माने होनो थिनजादों बिसोर बुंब्ला मोजां आरो मोनसे खोथा जादों मा जों जेब्ला कर्टआव केस होयो अब्ला खिन्थु आदित्य काकलिया गावनो स्वयं जोंनि बेरेखासो औ जोंनि बेरेखासो ट्राइबेल संघनिफ्राय आदित्य काकलिया जोंनि बेरेखासो कर्टआव केस होदों एफिडेभिट होदों बे सरनिफ्रा बर' कसारि दास देखा चौधुरि बे बर' कसारिनि टाइटेल जेरै ब्रह्म खारजि बसुमतारी गयारि बे जेरै बर' टाइटेल दास देखा चौधुरि बर' टाइटेल होननानै बे माने कर्टआव एफिडेभिट होदों दा बेखौ नायोब्ला जे सोरबा सिगिनानै होदों सोरबा होनो थिननायाव होदों बे जिनिसा माने गनायथाव जाया आरोखि सोरखौबा सिगिना होदों होननायखौ जोङो माने मानिनो गोब्राब जायो दा सिगिना होदोंब्ला बे जों केस होनाय समाव बेखौ एफिडेभिट होनामोन जों बेरेखायै दा बिराद गिदिर भुल जादों दा बे हिसाबै बै समाव जायनाखि माने सार्टिफिकेट होनाय बेयाव जोंनि नेताफ्रा अफेनलि माने भुल खालामदों ओमफ्राय एबसुनिफ्राय प्रमद बर'मोन लरेन्स इस्लारिमोन बिसोरथ' खुला खुलि बुंदों जे ट्राइबेलनि रिजार्भेसन दानजासिगोन
जोंनि ट्राइबेलनि संख्याखौ बारायनांगौ ट्राइबेलनि संख्याखौ बारायनो थाखाय जोङो सर'नियाफोरनो सार्टिफिकेट होनांगौ बे बाथ्राखौ बिसोर बुंबाय दङ अपेनलि आरो बिदिनो होनाय जादों आरो लोगोसे माने बे माबाफोरबो मा होनो बे मदाहि जायखौ मदाहि बा मदासि एखे दा बिसोरनोबो सार्टिफिकेट होनांगौ होननानै जोंना गभर्नमेन्टआ डिसिसन लाबाय बे समावबो होनखादों माबामोनाबो प्रमद बर'आ होनखादों दा बेखौ होयोब्ला नों मदाहिनि खोथाखौनो बुंबाय आं बे सरनिया आरो मदाहि बिसोरनि डिफारेन्सआ मा दा जुदि सरनियानो होयोब्ला होनायखौ जुदि हेंथा होयोब्ला मदाहिफोरनो जुदि होयोब्ला टाइटेलाबोथ' बिसिना एखे बे बिथिङाव नोंथांमोना मा दा मदाहिफ्रा एसटि नङा बिसोरो माने रिकगनाइज माने एसटि जायाखै दा बिसोरो गोदो आगोलाव जुदि मदाहि जायोमोनब्ला माने मदाहिफ्रा एसटि जायोमोनब्ला जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैयामोन खिन्थु दानि दिनाव मदाहि होनब्ला जाय मदासि बेखौनो मदाहि होननाय जायो आरो मदासि होनना बुंब्ला जिबां बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जिबां दं बेफोर गासिबो राजबंसि जाजोब्बाय राय बर्मन बिसोर लिरबाय सोरबा दास देखा बिसोर लिरलांजोब्बाय गासिबो मदाहियानो आरोखि दा मदाहियानो दा जायफ्रा मदाहि होनदों बिसोर मदासिजोब आरोखि दा गथिखे मदासिफोरखौ सार्टिफिकेट होनाय जायो बिसोरनो आरो बिसोर मोनोब्ला राजबंसिफोरा मोननाय जायो आरोखि दा अब्ला राजबंसिफ्रा एसटि दाबि खालामनाय खुनु जुक्ति थाया आरो बिसोरो जुदि सार्टिफिकेट होयोब्ला जोंनि असे ट्राइबेलफोरनि जायनाखि एक्जिस्टेन्स बे गिथाव जागोन बे जिनिसा गनायथाव जानो हाया आरोखि ओंखायनो आसाम गभर्नमेन्टआ जायनाखि डिसिसन लाना हरदों केबिनेट डिसिसन लानानै मदाहिफोरनो एसटि होनांगौ होननाय बे जा ट्राइबेलनि बेरेखा जादों बे गनायथाव नङा बियो आरो जों बेखौ जोंनि ट्राइबेल लिडारफ्रा बेखौ गनायनानै लानाया उचित नङा मदाहिफोरनो होयोब्ला मदाहिफोरनि बिथिङाव नोंथांमोना मा बेबस्था लागोन मदाहिफोरब्लाथ' मदासियानो गोलैखायो दा गथिखे नों सोरखौ मदाहि सोरखौ मदासि होनना बुंनो बे एखे मदासियानो जों बुंनायावल' मदाहि होनना बुङो खिन्थु बे मदासियानो एखे आरो मदासि होनब्ला बे माने समस्त राजबंसियानो गोलैजोबो आरोखि दा थाङै थुङै सेम प्रब्लेम जागोन नबसरनियानो जेरै माने कास्ट सार्टिफिकेट होननानै बर'फ्रा प्रब्लेम जादों दा बिसोरनो होनानैबो बे एखे प्रब्लेम फैगोन बिसोरबो बे बर'नि लाइनाव थांगोन बिसोरबो गाबोन बर' बिरुदि मानसियानो सार्टिफिकेट लागोन ट्राइबेल सार्टिफिकेट बर'नि एगेन्स्टै नबसरनिया बायदि बुंगोन गोरा बुंगोन बिटिसि सिफायनांगौ बिटिसि बातिल खालामनांगौ बिटिसिनिफ्राय गामि दानख'नांगौ बेफोर फैगोन आं एमपि जानायखाय बड'लेण्ड जायाखै बड'लेण्ड औ बेनो आं एमपि जानायखाय बड'लेण्ड जायाखै आरो आं थासान्दियाव बड'लेण्ड जाहोआ बे बाथ्रा आरो आङो थायाब्ला बड'लेण्ड जाहोसिगौमोन नबसरनिया जेरै बुंदों दा बिदि बुंगोन आरो नंगौबो बिसोर स्ट्रंलि अपस खालामदों आरो पार्लामेन्ट बादियाव नोङो जेराव आयेन बानायो आयेन बानायग्रा जायगायाव जुदि नोङो एन्टि बर' सेन्टिमेन्टनि मानसिया जुदि एमपि जायोब्ला आयेनखौ जुदि होबथाना होयोब्ला बर'नि बेरेखा आयेन बानायोब्ला जोंलाय बहाथो बड'लेण्ड मोननो हागोन मोननाय नङा जोंनि बेरेखा आयेन जागोन दा मोनसे केस गेलेनो गोनांबा गोबां रां रुफानि गोनां जायो गोबां नाजानांगौ जायो दा बिथिङाव नोंथांमोना माबायदि मेनेज खालामदों रांखावरियावथ' जों जोबोद खस्थ' मोन्दों असेम्बब खस्थ' मोन्दों जोङो थाखा फैसा गैयामोन फारसेथिं आइ आफा रायजो राजानिफ्राय जोङो बिनोबो जोङो गावनो गाव सानदोंमोन जे गोरिब गुन्द्राफ्रा सेन्टिमेन्ट दं बर' जाथिनि फारसे दा सेन्टिमेन्ट दं होननानै बिसोरनिफ्राय जुदि फैसा लायोब्ला 100 थाखा हरनायाव बिसोर सिन्था खालामनो गोनां जायो मानोना 100 थाखानि थाखाय बिसोरो माने न'आव ओंखाम बोथिसे जानो माने माबा गैया जायो बिस्रा 100 थाखा हरोब्ला लेबार मावबायनानै जानाय गथिखे जों ओंखायनो जायफ्रा माबा गैथ्रा हरनो गोसोआव दाला होननानै जों बारा होदों आरोखि खोब खस्थ' जायो आरो फारसेथिं जों जेब्ला केस होयो बै समाव केस होग्राफोरखौ एखेबारे बिराद गाज्रि मोननाय बर'फोरजों गन्दगल खालामग्रा दावराव मोनहा बिदि मोनसे सेन्टिमेन्ट सोना होदों आरोखि बिदि बुंबाय होदों बे केस होनायाव रावबो मदद होनो नाङा बेबायदि बे हिसाबै जों खुनु माने जों रावनिफ्रायबो जों फैसा सहाय मोनाखै खुनु कन्ट्राक्टारबो होआखै जोंनो खुनु आफादबो होआखै बरंसो जोंखौथ' बिराद रायदोंसो आरोखि माने जोंखौ माने दावरावसो खालामग्रा बिसोरनो जाथियाव दांगा बाजि लाबोगोन बिसोरनो बर'जों अबर'जों बुलायगोन बिसोरनि थाखाय बर' जाथिया बयजोंबो माने मुगै जासिगोन बयजोंबो गाज्रि मोनजासिगोन होननानै बे बाथ्राखौ अनेक मानसिया बुंदों जेनेबा इउजि ब्रह्मआनो स्वयं गावनो बुंदों जोंखौ प्रमद ब्रह्म बुंदों लरेन इस्लारि बुंदों आरो दिपेन बर'मोन नै दाबो बिसोरनो बुंबाय थायो दिपेन बर'मोन होन बे खोरोमदाव औवारिमोन होन बे खोथा बुंबाय थायो दा फैसा मेनेज खालामनायाव जों जोबोद खस्थ' जादों जोंहा जों गावबागाव बिराद खरस जानांदों जोंहा अनेक फैसानि टेनसन जादों आरो खोब इन्टारेस्टिं खोथा मा जोंहा माने औवा फाननानै जों बे केस सालायनांगौ आरोखि नबसरनि केसखौ बे जोंहा सेरफांगुरियाव रामफलबिल एरियायाव दा रावखुंगुर माने बसुमतारी दं जोंहा बिराद स्ट्रं कर्मि दा बे एखे औवा बुथुम बायनानै औवा फाननानै
जोंनो जा हायो बे फैसा माना हरदों दा बेफोरजों जों माने केस सालायनो गोनां जादों आरो खोब माने मोनाव नाङो आरोखि बिरादनो बेबायदि जे जों खस्थ' भुगिनांदों जों लटारि होदों बिराद खस्थ'जों जोंखौ बैसो हेल्प होदों गोबां अफिसारफ्रा जाफुंथोंसैल' होननानै जोंनि लटारिखौ फानना होदों दा जों बेयाव एसे फैसा मोन्दों जोङो गासैबो माबा जिनिसखौ प्राइजफोरखौ हरखांजोबनायनि उनाव जों 8 लाखसो फैसा जों लटारियाव मोन्दों आरो बे 8 लाखखौनो जोङो माने सुप्रिम कर्टआव थांबाय सुप्रिम कर्टआव खेबसे जोबहैखादों फिल्म नों केस साबमिट माबानाय लोगो लोगोनो फाइल खालामनाय लोगो लोगोनो नोङो 5 लाखआ नांखागौ आरो नेक्स्ट टाइमाव नों बिदि होबावगोन 3 लाख 4 लाख बेबायदि आरोखि दा गथे फैसा जोंनि थाखाय बिराद खस्थ' जादों थेवबो जोङो आइ आफानिफ्राय गरफा गरनै जों लादों आरो जोंबो माबा खालामदों दा जोंना बिजनियाव जोंहा माने गोजोनथाव ब्रह्म जाहा दंमोन 10,000 एखमबा हरो एखमबा 5,000 हरो बेबायदि जोंखौ हेल्प होग्रा मानसि जोंखौ ओंखारदों आरो गुदुं दा बेयाव जोङो जोंनि फैसानि माने प्रब्लेम जादोंब्लाबो जों एफानै जों मोन्दों बेजोंनो आरो बेजों सालायदों आरोखि नोंथांमोना खोनाबाय बिथां दाउराब देख्रेब नार्जारिया गोबां बोसोर 9 बोसोरनियानो एसटि होनायनि हेंथायै नाजायै माने दा जाफुंसारनो हाबाय दा बे बिथिङाव माबायदि जाफुंसारदों माबायदि थाखा फैसानि आंखालजोंब्लाबो बेखौ मावफुंखो बेनि बागै बुंथिबाय दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय